अमा सावनाय होलायबाय नै बिथांनि अननायाव ओमफ्राय बिसोर सानैनि अननायाव मोनजाबाय आरो अमा बेदर सावनाय मा फनस'नो मा खोन्थाहराखै नामा हा फन हमनो रोङाखै माथो फन हमनो रोंलाय जालायखो गोजांनायजों जादों उन्दुनानै दं खोमा बेसारा अमा बेदर मारिनोसै बिदर अमा बोरदोंफोरा माबायदि होनो अमाखौ अमा बिदर मा अमा बिदर नंगौ साखाबबानो जाखाबाय दा वाग्लिनानै जादों आं मा वाग्लि अग्लि हागौलै बोरदोंफ्रा माबोरै वाग्लिनानै जादों आर'नायाबो अयथासार दंखायो बावहाय नांगौ बायदियाव ओमफ्राय बिहु फालि दं गांनै बिहु फालिबो मोनगोन ओमफ्राय आर'नाइ दाथ' इलेक्सन खाथियाबो सफैबाय नालाय होंगो दोंगो जालायखासिगोन एभेलेबेल मोनगोन बावहाय आर'नाइ दखनानो बायदि रोखोमनि दखना दंजोबो बावहाय एभेलेबेल मोनजोबगोन मोनसे भिडिअ फैनो थांगासिनो दङ आदिबासि आइजो एकदम माइनर कनसेप्ट जादोंमोन बिदिनो 8 मासनि खुदिया दंमोन उदैयावहाय ओमफ्राय बिखौ बिमायाबो रुंसारि जाबाय गथ'आबो रुंसारि जाबाय दा बिनिनो माखासे भिडिअ फैनो थांगासिनो दं सोर बहा मा नाम नङा होमबा ओंखारगासिनो दङ दा बिनि बिराद होंगो दोंगो जालायगासिनो दं बेखौ मानसिया रुंसारि जाबायमोन थैबायमोन बेखौ मैया दाखालिसो बुरखांनाय जादों 4 तारिखआवनो फबनायमोन दिनै गासैबो डिपार्टमेन्टनि फैनानै बुरखांनानै लांदों होननानै खोनादों मा अबस्था जानानै दं बेखौ एसे दा मोनथिफिननो दङ भिडिअ फैगासिनो दं लोगोसे नै अमा बेदर जानोसै एसे गोसो होनानै 4 तारिखबाथ' दिनै औ दिनै ओमफ्राय दखनाबो दङ दे ओमफ्राय बै दखना दखानाव नैबे फारसेनि गस्लाया मा होनोमोन अफाराव होयो दा बेखौ अफाराव होगासिनो दं ओमफ्राय ओरै दखनाफ्रालाय दखनाखौ अफाराव होआखै आर'नाइ दामिफ्रालाय ओमफ्राय बेबो ब्लाउस जे दङ नै बेफोरावहाय बेखौ मा ब्रेन्ड मा ब्रेन्ड दं बेखिनियानो लांफैनो हागोन काजलगाव बबे साइडजों एरियाखौ खोन्थानो हागोन नामा बेंटल विंगार अट' लाखिग्रानि एसे सोनाबना हरबानो कमप्लेक्सआव मोखाङाव मबाइल दखान दंखायो गिदिरनो बेनि एसे फैबानो आगाननै आगानथाम हरबानो नुखागोन दखानखौ मा नाम दखान नामा पिबि बाटारफ्लाइ हाउस मा पिबि बाटारफ्लाइ हाउस पिबि बाटारफ्लाइ हाउस बिदिनो नै बावहाय एमवे कलगेटफोरखौबो मोनगोन नांगौ बायदि ओमफ्राय आइजोफोरनि गोनांथि जिनिसफोरबो दङ गोबां ओरैनो जिनिस दं नै बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय नै बिदि दखना दं ब्लाउस माबा सु ब्लाउसनो मा ब्लाउसनो सु ब्रेन्डनो दानि दिनाव सेन्देलफोरा नै गोदान बेफोरबो अफाराव मोनगोन दा हा सेन्देला अफार दङ दा अफारालाय थाइसे गारखायोखाना बेनो अफार आच्छा बुंनाय बायदिथ' मोनखायाना गस्ला गुदुं हिसाबै नै बेफोरबायदिबो दं ओमफ्राय आरो नै जाम्पारनो सिख्लाफोरनिया भेरि गोदान ओमफ्राय जिन्स लंपेन्ट गस्ला बेफोरबो मोनगोन ओमफ्राय नै बेफोरबायदि दखनानि गस्ला गुदुं गोजां बोथोर सफैबायना दा गोजां बोथोरनि थाखाय नांगौ नै दखनायाथ' नै बा नैबे एफएनएफ गोजा ना मा आच्छा एफएनएफनो सान्दिनो आंथ' रोंलायलाङा सानबि बिबार बायदि रोखोमनि आरोखि ना ब्लाउस माबा माबि लफाय थफाय मोनलाजोबगोन थ' बारा गोलाव खालामला बेखिनियानो ससे दान्दिसे बेरायफैदोंमोन नैबे बे दखानावनो बिगोमानाव फिसा खामानि दङ नालाय हिसाबै फैदोंमोन दोनथ'नाय जाबाय